बे इउपिपिएल सरकारनिफ्राय कातिराम सार एसेम्बलि माबायाव जों बिथांखौ एबार जय खालामनो थाखाय जोङो गोख्रोङै नाजागासिनो दङ बिथांनि थाखाय हर सान जों खामानि मावगासिनो दङ जे जों बिश्वजित दैमारि सारखौ जों फैनाय जिथु एसेम्बलि इलेक्सनाव जिनो एसेम्बलियाव जों हेंगारहरनो हाबा निस्सय बिथाङा 5 बोसोर पानेरि समष्टियाव जानानै जिथु अध्यक्ष बिबान मोनलांबाय एसेम्बलियाव गतिके बिथांनि सिगां जोंना फोथायनाय दङ जोंनि जे तामुलपुर समष्टियावबो बिथाङा जोंनि जि अभाब अभियोग बेफोरखौ निस्सय साननानै जोंनि थाखाय जे जों बिथांखौ जों सासे केन्डिडेट हिसाबै मोनदों तामुलपुराव जोंहा गोजोननाय दङ बेनिफ्राय लोगोसे बिथाङा जि पानेरियाव जिखिनि उन्नयन माबाय डेभेलपमेन्ट खामानि मावबाय बिनि सायावबो जों एकदम बिराद थारमाने डेभेलप नुनानै जों बिराद गोजोननाय दङ बिथांनि सायाव गतिके जोंनि जे गेरुवा ओनसोलावबो जोंनि गेरुवा प्राइमारि गोलैयो बेयाव गेरुवा प्राइमारियाव थालकुसि तुपुले सामयदा मोनब्रै रेभिनिउ भिलेज दङ गतिके हिसाबै जोंनि बे गेरुवा प्राइमारिनि आन्दाराव जिखिनि जोंना अभाब अभियोग दङ धरिल जोंनियाव जों गोदान हिसाबै तामुलपुर समष्टियाव जितु जों गोलैदोंथ' जोंनि प्रधान समस्या जाबाय जोंनो पाग्ला दैमायाव दलं गंसे नांगौ बे इतिमध्ये बिथाङा बे बाथ्राखौ मेल मिटिङाव बुंगासिनो दङ गतिके जों बे एकदम बिथांनि सायाव जों बिसास दङ जों आसा खालामदों बे दलङा हसाय एकदम जामारथारगोन जोंनो नांथारगोन जोंनि अभाबफोरा बे दलं जानाय लोगो लोगो जोंनि जिथु समस्या बे समस्या जोंना बहुद थारमाने खमिलांगोन आरो बेनिफ्राय लोगोसे प्राइमारि एलेकायाव फिसा फिला लामा दंबावो बेफोरखौबो जोङो उनाव बिथांखौ लोगो हमनानै जोङो बिथांनि बे लामा दथा खामानि जानाय मेडिकेल स्कुल बायदिसिना रिपेयारिं दङ मेडिकेलावबो किसुमान जोंनियाव साब सेन्टार दङ बेफोराव जों मिनि पिएचसि बानायनो हागोन लोगोसे दैनिबो समस्या दङ किसुमान जेजेमनि आन्दाराव जि खामानि सोलिदोंमोन बे खामानिफोराबो किसुमान ओनसोलाव दै मोनदों जोंनियाव थालकुसियाव बर्थमान जादोंबाबो दा जाफुंसारनो हायाखै खामानिया दै मोननायखा रायजोआ गतिके बेफोरखौबो सारा जों उननि समायाव जोंनि थाखाय मोजाङै मावनो हागोन साननानै बेखौनो जों आसा खालामदों आरो लोगोसे जोङो एबार जे 2026नि जि 9 तारिखआव जानो लागा इलेक्सन बे इलेक्सनाव जों बिथांखौ जय जानो थाखाय एकदम गोख्रोङै नाजागासिनो दङ गतिके बिथाङा जय जाखागोन 100% खारन जोंनियाव बागानपारा समष्टि हिसाबै जितु जोंना परिषदीय समष्टि एमसिएलए समष्टि हिसाबै जोंनियाव गथाय जनजातियानो दङ नेपालि सावथालि बेनिफ्राय राजबंसि बेनिफ्राय राभा बेफोरबायदि जोङो गासै जनगोष्ठियानो दङ जोंनियाव गतिके जों हिसाबै खान्थि सम्पतिखौ नागिरो जायनि थाखाय गतिके जों एखेलगे खामानि मावनानै बिथांखौ जों बिधानसभा माबायाव जिथु संसदआव जों हेंगारहरनो थाखाय जों सेस्था खालामदो गतिके जों एकदम बेनि थाखाय जों दा बिपिएफ हिसाबै जों नांगासिनो दङ बिथाङा जितु थांनाय 5 बोसोराव सरकार दालांबाय बे सरकारा बिथांमोना जितु बिथांमोननि 5 बोसोर सरकार आगोलावबो जे हाग्रामा सरकार दंमोन बिथांमोनानो 17 बोसोर मा हामखो होनो बे हाग्रामा सारखौ बा बिपिएफ दलखौ गतिके बे समायाव बिथांमोना हाग्रामाखौ माबायदि फेजेननो हायो बेबायदिनो बहुत कौशल लादोंमोन एबसुनिफ्राय जानानै बिथांमोना इलेक्सन समायाव मिटिं खुङोमोन बर' जाथिखौ लांनानै बबेबा बरमायाव राजा लामा गाथेयोमोन बड'लेण्डनि थाखाय बेनिफ्राय आरो माबा बायदिसिना क'क्राझाराव लांनानै बिदिनो दुखिया मानसिफोरखौ लाङोमोन जोंबो आरो एबसुखौथ' जों माबा खामा जोङो जितु बर'नि मोनसे संगठन सात्र सन्था नङा होमबा बेखौ जोङो बयबो जों अननाय दोङो एबसुनि सायाव फोथायनाय दोङो थेवबाबो जोङो बर'नि जितु मोनसे आन्दलन बे आन्दलनाव जों बे एबसुनि जितु बे हांख्रायनायाव जों थाङोमोन मदद होयोमोन गतिके थाङै नुबाय जे जों बे बाथ्राया थारमाने प्रमद बर'नि बिथांनि जितु बारग' चिफनि बिथांनि थारमाने बाथ्राफोरा एकदम थार नंमारा आरो गतिके थांनाय 5 बोसोराव बिथाङा सरकार दालांबाय बिथाङा थेवबो इमान माबा खालामदोंबाबो बिथाङा सरकार दानो आखन मोनाखै मात्र 12 खानावल' थानो हानायसै गतिके बिपिएफआनो खस्थ' खालामदोंमोन बिथांमोनासो आरो लिलिमाया खालामनासो सरकारखौ दाबाय गतिके जेबो मावाखै होननानै सानो नामा जेबो माखा जोंनि बे ओनसोलाव माबा बागानपारा समष्टियाव कातिराम स्पिकार माबामोन कातिराम बर' बिथाङा स्पिकारमोन गतिके हिसाबै जोंनि जि डेभेलपमेन्ट जानांगौमोन बेबायदि जानो हायासै जों नुवासै गतिके बिनि सायाव दा रायजोफोरा फोथायनाय गैया जादों आरो जिखिनि इउपिपिएल मानसिखिनिया दा जोंजों जगाजग खालामगासिनो दङ जे जों दिनै एखेलगे थांनानै खामानि मावनो थाखाय भबिष्यत बिथांमोना सानदों आरो जोंजों फायनो होननानै इतिमধ্যে जगाजग खालामबाय थादों बेनोसै मा होनना बुंबावनो अखा बाय हाना होबा थांनो फैनो बेनोसै आरो खारा नुस'नानो दख' इलेक्सननि सिगांबालाय नायफायसै उनाव आरो गैया इलेक्सनखौ सोर नायबावनो सरकारा जोंनिया बे इउपिपिएल सरकारनिफ्राय कातिराम सारानोसै जोंथ' जायखिजाया दा मा होनो नांगोलावनो भट होखाग्रा नालाय इयावनो होसिगोन दा इसोरो उनाव नायख'ना नायसिनसो बाथ्रासै